दसे बेरायनो हायदों बे लामाखौ नायलांबाय थादो थ'दो बिदिब्ला स्टार्ट खालामसै नायलांदो नै बिथिंबो जायगाफोरा माबायदि नै बिथिंबो आब'मोना आबै थाबायनो हायदों नायलांदो बेजों लोगोसे आंबो दङ फांसे न'आव हायदो नै हाजो बायदि नै थ'दो गाखांसै नायाव फुख्रि नुदों आरोना फुख्रि दङ इयाव ओइ खिन्थि हाजो बायदि फुख्रियाबो नायलांदो अबेथिं लामा गैयाब्रा इथिंसाहाय थ'दो थांसै थ'दो जागाफोरखौ नायदो आरोना जोंनि जायगाफोरा माबायदि जाखो नायलांदो समायना जागाफोर जोंनिफोरा আমি ইয়াতে ঘুমাম बिसोर साथामनि गेजेराव सोर सासेखौ लायो आरोना लोगोफोर बिगोर ला गोसोम गाननायखौ आंनि मुङा जाबाय रसि बसुमतारी